खुलुमबाय लोगोफोर, नोंथांमोनखौ गोदान खौराङाव बरायबाय। नोंथांमोननि थाखाय आं मोननैसो गोनांथार खौरां लाबोदों। अन्नानै नोंथांमोना भिडिअखौ फारि जोबजासे नायलांदो। गिबि खौराङाव दङ जोबोद गोजोनथाव खौरां। मध्य प्रदेशआव खुंफुंनाय हादोर गेजेरारि मेथाइ बक्सिं बादायलायनायाव सनानि मेडेल देरहासारनो हायो बर' फिसा रिया बर'आ। मेथाइ बादायलायनाया मध्य प्रदेशनि इन्दौरआव 16 जुननिफ्राय जागायनानै 22 जुन 2022सिम सोलिदोंमोन। फैगौ 28 जुन मंगलबार अक्ट'खालि उदालगुरि जौमा फरायसालिनि अडिट'रियाम हलाव UPSC, APC आरो इन्डियान फरेस्ट सार्भिस एग्जामनि अरियेन्टेसन हाबाफारि लानाय जादों। बेखायनो गोसो गुदुं गासैबो डिग्री जोबथा सेमनिफ्राय लानानै MA फरायबाय थानायसिम आरो BA MA कमप्लिट जानाय गासैखौबो फुंनि 9 रिंगायाव नुजाफैनो उदालगुरि जिल्ला एबसुआ खावलायहरदों। ZTV रियेलिटि डान्स श'नि DID लिटिल मास्टार 2022 सिजन 5 नि उइनार नबजित नार्जारिखौ दुलाराय बर' फरायसा आफादा बरायदों। मख'नो गोनांदि नबजित नार्जारिया फाइनालाव बांसिन पइन्ट मोनना ट्रफिजों लोगोसे 10 लाख रां मोननो हायो। दानिया फैदो गुबुन मोनसे खौराङाव। मुलुगनां ड्राग्स बेरेखा सानखालिनो बखाजानाव बोखांनो हादों लाख बेसेन रांनि ड्राग्स। बखाजान दिलायाव फिन बोखांनो हादों 15 लाख रांनि ड्राग्स। बखाजाननि दिलाइ पुलिस नाका सिग्रोमनायाव 185 ग्रामसोनि ड्राग्सखौ बोखांनो हायो। डिमापुरनिफ्राय गंसे सुइफ्ट डिजायार मटर लाखोमानानै लाबोदोंमोन ड्राग्सखौ। ड्राग्स लाबोग्रा बाहारुल इस्लामखौ हमदों पुलिसा। खोमसिनि सुदा लानानै सासे खारखोमालांदों। दा पुलिसा नायबिजिरगासिनो थादों होनना मिथिनो मोननाय जादों। मैया दुलाराय बर' फरायसा आफादनि बानजायनायाव बिजनि फरायसालिमानि बिरेन्द्रगिरि बसुमतारी अडिट'रियाम हलाव चिरां जिल्लानि सिङाव थानाय लाइमोनफोरखौ लानानै UPSC आरो APSC नि थाखाय जर'खा फोरोंथाय हाबाफारि मावफुंनाय जायो। बर' लाइमोनफोरखौ आसाम आरो भारतनि हादरनाङारि मावख'गिरि सोरजिनायनि थांखिजों बे गेदेर हाबाफारिखौ लानाय जायो। लोगोसे बे हाबाफारिया 25 जुननिफ्राय जागायनानै 6 सानसिम गुबुन गुबुन गासै मोन 6 थावनिफोराव बानजायजागोन। बे हाबाफारियाव गासै 200 सासो लाइमोनफ्रा गोसो गुदुङै बाहागो लायो। हाबाफारियाव आलासि महरै बाहागो लायो BTCनि सेक्रेटारि मुर्सि नरेन चन्द्र बसुमतारी, ACS चिरांनि जिल्ला बेंगिरि मुर्सि नरेन्द्र कुमार शाह, IAS गोदान दिल्लीयाव थानाय B1 IAS एकाडेमिनि फोरोंगिरि जितेन्द्र कुमार बरदास, नर्थ इस्ट इउथ फाउन्डेसननि डाइरेक्टर मुर्सि रन्जन कुमार बरुवा, दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि मुर्सि दिपेन बर', गाहाय नेहाथारि मुर्सि खनेन्द्र बसुमतारी, चिरां जिल्ला एबसुनि आफादगिरि मुर्सि राजु कुमार मुसाहारि, दुलाराय बर' फरायसा आफादनि मिरु आरो जिल्ला आफादनि गुबुन गुबुन बिबानगिरि बिथांमोनजों लोगोसे ओनसोलनि गुबुन गुबुन दोलो आफादफोरनि दैदेनगिरि बिथांमोना बाहागो लायो। गोजोनथाव खौरां। DID लिटिल मास्टार सिजन 5 आव देरहासार जानाय नबजित नार्जारिखौ मिरु दुलाराय बर' फरायसा आफादा क'क्राझार जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि हेफाजाबाव फैगौ 28 जुन खालिनि फुंनि 10 रिंगायाव क'क्राझार गोजौसिन आरो थांखिबां फरायसालिनि गेलेग्रा फोथाराव बरायगोन आरो मान बावगोन। दानिया फैदो जोबथा खौराङाव। बर'नि हाखौ सेख'नो नाजानायनि हेंथायै बनसुआ गसंफादों। क'क्राझार बादामारि गामिनि रायजो राजाफोरनि सान्दामारियाव थानाय 36 बिगा हायाव क'क्राझार जिल्ला खुंथाया इन्टिग्रेटेड सार्किट हाउस लुफुंनो नाजानायनि हेंथायै हा बिगोमाफोरजों लोगोसे बनसुआ गोख्रों खुद्रिसारदों। रादाबा एसेनोसै लोगोफोर। रादाबखौ जोबजासिम नायनो थाखाय नोंथांमोननिसिम गोजोननाय आरो साबायखर बावबाय। गोजोन्थों।